Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि। गिबि निउस दङ। मैया बेलासि समाव जम्मु काश्मीराव भारतारि फाइखिनि गंसे हेलिकप्टारा जाब्रबथाय जानानै थेर-बेथेर जायो। बे जाथायाव सासे पाइलटनि जिउ खहा जायो। मैया बेलासियाव जम्मु काश्मीरनि गुरे सेक्टरनि बर'न ओनसोलाव भारतीय सान्थ्रिनि चीता हेलिकप्टारा हरखाब गोजौनिफ्राय गाहायाव गोग्लैयो। मिथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथाय जानाय हेलिकप्टाराव सानै पाइलट दंमोन। बे जाब्रबथायाव सासे पाइलटनि जिउ गोमायो। जिउ गोमानाय पाइलटखौ 29 बोसोर बैसोनि मेजर संकल्प यादव होनना सिनायथिनाय जादों। आरो गुबुन सासे पाइलटखौ गोब्राब हालतआव देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जाब्रबथाय जानाय ओनसोलाव गोबां बरफ गोग्लैनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मैया इउपिपिएल हान्जानि मावथिफोरनि गेजेराव बिबानखौ लाना बाक्सा जिल्लानि मुसलपुराव दुंहाव थासारि सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया मिरु इउपिपिएल आरो मुसलपुर इउपिपिएलनि दैदेननाय मोनब्रै ब्लक फारियै मुसलपुर ब्लक, बागानपारा ब्लक, तिहिरा ब्लक आरो कक्लाबारि ब्लकनि गोदान बिबान गथायनाय हाबाफारियाव मुसलपुर ब्लकनि गोदान बिबान लाग्राफोरखौ फोसावो। नाथाय बावैसो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबनाय सुबुंनो मुसलपुर ब्लकनि आफादगिरिनि बिबान होनायाव मावथिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजियो आरो बिबान फोसावनाय हाबाफारियाव हेंथा होयो। खुद्रिनाय इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा चेयार टेबोल सिफायलाजोबो। दिनै क'क्राझार जिल्ला एबसुआ फोरोंगिरि बेरलाव बेरथाव ब्रह्मखौ इनायै बुथारनायनि थार बिजिरनाय नागिरनानै सोमावसारगोन। थांनाय 9 मार्च खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 3 खना गामिनि थागिबि फोरोंगिरि बेरलाव बेरथाव ब्रह्मखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफ्रा खास्रि बिस्रि बुथारना गालांनाय जाथायखौ दिनै दुखुथिया नखरा आयेन बादियै थार बिजिरनाय मोननांगौनि आरो दायनिगिरिखौ आयेन बादियै साजा होनांगौनि थाखाय दिनै क'क्राझार चिल्ड्रेन पार्कआव फुंबिलिनि 10:30 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि मावफुंगोन क'क्राझार जिल्ला एबसुआ। बारग' एनडिएफबि थिरेन बर'नि न'आव दुखुनि साया साग्लोबदों। मैया बारग' एनडिएफबि थिरेन बर'नि असे फंबाय 55 बोसोर बैसोनि शरद बर'आ रुंसारि जायो। बारग' एनडिएफबि थिरेन बर'आ फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला 34 बोसोर एनडिएफबिनि गोलाव सम दावहानि गेजेराव आर्मिफोरजों बुख्रुब जानायाव देहायारि जेंनाया बांसिनै थिरेन बर'नि फंबाय रुंसारि शरद बर'नि जिउआव खहा लाबोदोंमोन। बिथांनि रुंसारि जानाया नखरजों लोगोसे समाजनिबो खहा जाबाय। बिथाङा सासे गोनोखोआरि खान्थिजों ना फिसिनो गोरोंमोन आरो गासै रोखोमनि दामनाय देनायाव जोबोद आखा-फाखामोन आरो मेथाइबो खनोमोन बिथाङा। क'क्राझार पुलिसा फोरोंगिरि बेरलाव बेरथाव ब्रह्मखौ बुथारनाय जाथायनि दायनिगिरिखौ सासे हमबाय। पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो मैया बे जाथायजों लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ क'क्राझार सहरनि वार्ड नम्बर 10 निफ्राय हमनो हायो। हमनो हानाय सुबुंखौ अभिजित सेन होनना सिनायथिनाय जादों। बुंथिनो गोनांदि अभिजित सेनआ बेरलाव बेरथाव ब्रह्मनि बेंक एकाउन्टनिफ्राय थांनाय बृहस्पतिबार खालि 5 लाख रां विथड्र खालामो। मख'नो गोनांदि सिनाय मोनै दुथांफोरा फोरोंगिरिखौ बिथांनि गामि 3 खनानि लांखारनानै खास्रि बिस्रि बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसा दासिम 4 सुबुंखौ बे जाथायजों लोब्बा थानायनि सन्देहआव ग्रेप्तार खालामबाय आरो बिसोरनि सायाव सोंनाय फिननाय खालामनाया सोलिगासिनो। चाइनायाव फिन कर'ना भाइरासनि सन्देरनाया बांनो हमदों। चाइनानि सांचुन सहराव गोदानै कभिड-19 बेराम सन्देरनाया बांनायनि थाखाय चाइनिज सरकारा सांचुन सहराव आबुङै लकडाउन फोसावो। बुंथिनो गोनांदि गासै 10 मिलियन सुबुं थानाय सांचुन सहराव कभिड-19 नि सन्देरनाया बांनायखौ नोजोर बोनानै मैयानिफ्राय आबुं लकडाउन फोसावो। बे सहराव थानाय सुबुंफोरखौ गोनांथार नङाब्ला न'निफ्राय बायजोआव ओंखारनाङा होनना सरकारा बिथोन होयो। गुवाहाटीआव सैमा खावनानै फानग्रा 7 सुबुंफोरखौ पुलिसा हमदों। मैया गुवाहाटीनि थिरेनपारा ओनसोलाव 7 सुबुंफोरखौ पुलिसा हमदों। बे जाथाया सोराङाव फैयो जेब्ला सोनाब गुवाहाटीनि पुलिस हानजाया फाथोनि बस्थायाव सैमाखौ मोनो। मिथिनो मोननाय बादिब्ला AS02 AA 3139 नंनि गंसे काराव 7 सुबुङा थांबाय दंमोन। बेबादि समावनो बिसोरो थिरेनपारा इटाफाता तिनिआलियाव हरनि समाव सन्देह गोनाङै गोबाव खालामनानै थानायखौ पुलिसा नुनानै बिसोरखौ हमो। पुलिसा बिसोरनि कारनिफ्राय बस्ता सिङाव दोननाय मासे सैमा आरो गांजि खालि बस्ता बोखांनो हायो। पुलिसनि सोंनायाव बिसोरो मोजाङै फिननाय होनो हायैयाव पुलिसा बिसोरखौ हमो। हमजानाय 7 सुबुंफोरखौ सुनील बे, धनीराम रंहां, शेरन सिं पांसु, लंबिसन लेक्टे, डेभिड इंटी होनना सिनायथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।